मोगथाङा मालाय आमथिसुवानि नामाव बिसोरनोबो थाइजौ ओमफ्राय आनारस हाफ्लेनानै होदों। जानाय होनाय नुनानै ओरैबायदि ज' फैदोंना फैखायो होमबाबो दिनैनि दिनाव बांसिन फैदोंमोन आरोना। ओमफ्राय फुजा होनायखौबो मालाय वालसायाव गाखोनानै नायबाय थादों। सानदोंदां मानसिया माला खारगोन जों जाहैनो होननानै। ओमफ्राय माने फुजा होखांनानै आं न' सिङाव धुना होनो फैदोंमोन आरोना। ओमफ्राय प्रसादखौ बोखांथ'वाखैमोन आङो, थाइजौ आनारसफोरखौबो लाबोथ'वाखैमोन। बेयावनो गामलायाव दोन्दोंमोन। ओमफ्राय मालाय मालाबा नांथ'नो हागौ मानैनो फैनानै जिरायनानै जाफैगासिनो। होमब्लाबो आं जेबो बुङासै, जाथोंसै दे जेबो नंला होननानै जानो होबाय। फुङाव मोनजादावबायना, ओंखायनो माने सानसे खारखायासै जोङो। बाथौ मन्दिराव थांनायावबो माने बुहुद उफुद्रुक खालामबाय इसोरो, न'आव लेथेर फेथेर खालामनानै दोनजोब्बाय। जोंहानि न'आ माने ससे जालि होनाय गैया जे, बेजों माने ओंखाम संग्रा न'आव हाबनानै माने दालि बया माबि माबा रोगानानै दोनहैजोबदों बिसोरो। ओरैबायदि उफुद्रुक खालामखादोंना। Pasta kangen banget. Kan orang menjane no. Isiannya जायाखै मा दरजा खोरखिना जा मन्दिर थांगासिनो आमथिसुवानि आर'ज दङ। नै जाफुंनि फैसाया नै प्रसाद जागासिनो बयबो। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय।